गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआ माने आङो माइनाव लायनो नागिरदों आरोना। जोंना माइनावखौ दिनैसो लायो। बहुत मानसियानो काति फोरबोआव लायोमोन, ओमफ्राय जोंना माबायाव लायो दिवालियाव लायो आरोना। ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों। दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय नै जगारफोरखौ गासैबो लानानै फैखाबाय। बेफोर जगारखौ आइयानो खालामनानै हरदों। ओमफ्राय दायो जों दुब्लियाव थांगासिनो आरो न'निफ्राय ओंखारबोबाय आरो। ओमफ्राय दा थांनायावल' रायज्लायनो मोनगोन, फैनायाव रायज्लायनो मोनानो आरो। माइनाव लाबोनायावहाय आइया खोन्था हरखादों फैनाय समाव जेबो रायज्लायबोनाङा, लानानैल' फै होननानै बुंदों आरो। ओमफ्राय बै माइनाव लायनायावहाय एसे फिसा फिनला नेमखान्थि दङ, बे नेमफोरखौबो फोरोंनानै हरदों। ओमफ्राय मा नेम बेखौ भिडिअनि गेजेरजों आङो देखायलांबाय थानोसै। आङो दिनैसो फार्स्ट टाइम लायदों माइनावखौ। बेयावहाय मुथुमोनहानावहाय अंहालाय लायफेरखाबाय। अंहानि जों बिनिजों एखे जायाना, एसे बेलेग बेलेग जायो। बेनिखायनो नेमखान्थिफोरखौबो आङो एसे देखायलांसै। लामायाबो एसे गोजान बानि नालाय, ओमफ्रायो थाबायलांगासिनो आरो। लामा मानेथ' लामाया मोननै दंमोन जोंहा दुब्लियाव फैनायनि लामाया। ओमफ्राय नैबे लामाथिं फैदो जोङो, बियो दुब्लि गेजेरथिंजाय। ओमफ्राय आरो बैथिंजाय लामा मोनसे दंबावो, बिथिंजाय फैयाखै आरो। दा थांनायाव माथिं थांगोन मुथु? बिथिं फैफिनगोन न'? ओमफ्रायो माइनाव लायनायाव गुफुर गानलांनांगौ ना नाङा आं बेखौ मिन्थिया। बहुद मानसियानो गुफुर गानो नालाय, ओमफ्रायो आंबो गुफुर गानबाय आरो। आङो फार्स्ट माइ गायखालिबो गुफुर गानबोदोंमोन, नैबे दख'नाखौनो गानबोदोंमोन। ओमफ्राय नै दिनै माइनाव लायनायावबो बे दख'नाखौ गानबोफिनबाय आरो, गुफुरखौ। ओमफ्राय मुथु माखौबा बुंनो? मानो बुङा, आंल' बुंबाय थायो। नोंबो बुंनांगौ ना न' लोगोफोर। सोरहा माइनाव लायखो लोगोफोर? जोंहा दिनैसो माइनाव लायगोना। ओमफ्रायो दिनैथ' दिवालि नालाय, दिवालिया जोंना मोनासो जायो। दा मोनानिफ्राय साजायगोन। मोना माने मोनाद्राय नङा आरो, बेलासि जरनिफ्राय जायो। ओमफ्राय दा दिवालिखौ दा उनाव देखायनोसै। दिवालिनि भिडिअखौ नेक्स्ट ब्लगाव लाबोनोसै। बे ब्लगखौ एक्सट्रा खालामसै आरो। गोलावद्राय जागोन ना, नङाबा गोलावद्रायबा आपल'ड होनायावबो एसे प्रब्लेम जायो। जोंनिथिं आरो बारा नेटखौनो मोनथारा। भिडिअ आपल'ड होनोबाथाय सेन्टारावसो थांना हैनांगौ जायो। ओमफ्रायो एमबिफोराबो बारा थोस्लाबलाया। आं दुब्लियाव दाखालि बावैसो फैनायमोन, ओमफ्राय नै दिनै फैफिनबाय। दुब्लियाव फैनो बिराद मोजां। लोगोफोर जोङो फैयै मोनफैबाय। मैगंआव गारलायनाङा। नै जोंहानि हालदै बारियाव मोनफैलायबाय आरोना, हालदै बारियावहाय। ओमफ्राय दाना जोङो माइखौ बैखिनियावहाय लायगोन। आइया बुंहरदों आरोना, मोनथाम आलिनि
गेजेरनि माइखौ लाबो होननानै बुंहरदों आलि मोनथामथ' ओमफ्राय गेजेर बे गेजेराव बावनांगौ आरो बे लाबोनायखौ ओमफ्राय बेखौ बावनानै सोरगिदिंनिखौबो बिथि मोनसे बिथि मोनसे बिथि मोनसे मोनथाम हानांगौनो आरो माइखौ ओमफ्राय मोनथाम हानानै लांनांगौनो ओमफ्राय दाना बे आलिया बबेखिनियाव दंथाय बे आलिखौ नागिरनांसिगोन जोङो माइबारियावहाय ओमफ्रायो मोनबाथाय बावनोसै फुजाखौ बावनानै लांसै नांजाबाय मुथा नै लेस्राया जोंना थाइलायबाय लेस्रा दाखालि फाननाया मैया आंखौ आब'आ मैगं फाननायनि फैसाखौ मा खालामखो होननानै सोरबा सोंहरदोंमोन आङो खिथानायालाय खिथाखादोंमोन मैगं फाननायनि फैसाखौ मन्दिराव खलासावनो थाखाय थाव बायबाय मन्दिरनि थाव गैयामोन होननानै आं खिथाखादोंमोन ना ओमफ्राय आंनि ब्लगखौ पुरा नायजोबासै खोमा बेखायनो मोनथियासैदां ओमफ्राय सोंहरदोंमोन आरोना कमेन्टआव ओमफ्राय आं बेयावहाय खोन्थाफिनबाय लेवार दं नामालै ओइखिनियाव जागोन माइबारियाव हाबफैबाय जोङो ओमफ्राय आलिखौ नागिरगासिनो मोनथ'वाखै ओमफ्राय माइनियाव आङो ओरैबायदि बुंनानै माइखौ बरायनानै लांसै माइआथ' बिमा माइनाव जायोना ओमफ्रायो ओरैबायदि बुंना लांसै आरो आयै बिमा माइनाव नोङो जोंनो फिथाइ होनो हासान्दै समावहाय बे दुब्लि बारियाव थानानै बेसेबांबा सान्दुं अखा बार हुंखा सहायनानै थानांबाय खस्थ' सहायनांबाय ओमफ्राय आङो नोंखौ दिनै बरायनानै लांनो फैबाय गय जरा फाथै जरा धुप धुना आलारि बाथि गोथार दै सान्थि सारनानै नोंखौ आङो दिनै गोसो गोथारै बरायनानै लांसै फैदो आयै बिमा माइनाव जोंनि माइ होन्दो माइ बाख्रियाव होननानै आङो खुलुमनानै बरायनानै लांसै आरो जोङो आलि दोंथाम नागिरनाया नै बेयावनो दोंथाम आरोना नै बिथि दोंसे ओमफ्राय बिथि दोंसे ओमफ्राय बे गेजेराव बावनोसै ओमफ्रायो नै जोंना आलिया हाग्रा बारिथार बावथावना नङा बिनिखायनो जों खासिबो लाबोखादों नालाय बे हाग्राखौ हाग्रोना लानोसै आरो ओमफ्राय मोजां बावना गालांसै हानोसै र' मोसौआ गांसो मोनजालायगौमोन बेखौ लोगोफोर आङो हाग्राखौ हाखांबाय ओमफ्राय सान्दुङाबो गोसा मानि दुंबोबाय ओमफ्राय आङो रायलायनायखौ बेयावनो फोजोबखानोसै आरोना बावनायनि सिगाङावथ' रायलायबाय बावनायनि उनावहायथ' आं रायलायनो मोननाय नंलाना मालाय बियो मोनसे नेमखान्थिनो बिदि माइनाव लांफायबाथाय फैनाय समाव रायलायनो मोनगोन ओमफ्राय दा थांनाय समावहाय रावजोंबो रायलायलांनो मोनला आरोना आङो ओमफ्रायो माबाखौबो माइनावखौ लानानैबो नायफिनलांनोबो मोनला आङो थांबाय थानांसिगोन आरो सिद्दा न'आवहाय थांबाय थानांसिगोन न'नि बाख्रियावहाय लांनांसिगोन आरो आङो ओमफ्राय आङो रायलायनायखौ बेखिनियावनो फोजोबखाबाय लोगोफोर जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक होब्लानो जाबाय ओमफ्रायो जोंहा दा खामानिया दंबावो नालाय बे खामानिखौ देखायलांबाय थानोसै आरो दे लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय था
ที่ไทยค่ะที่อากาศง่ายที่มันจะเอาอันจะไปนัวสิเนอะHai tidu Hai unda Dompetnya saya kira deh Ang no fwibai hen Nunggu Sudah deh hendak